गुबुन बोसोरफोरबायदि जेरैबायदि सावथुन दिहुनबाय थायो देग्लाय जोङो एसे 2022 मायथाइयाव ओंखारनो गोनां जिनाखि सावथुन बेखौ जोङो एसे सिगांनो खालामना लाग्रोनोसै होननानै जोङो दा सावथुन शुटिं बे हाबाफारिखौ जागायनो नागिरदों दा दिनै बे सेथि सान बेवहाय जोङो दिनै बेखेवनाय जागोन बेखेवनायजों लोगोसे जोङो थुख्रासे बा थुख्रानै शुट लानानैबो दोनगोन सावथुनखौ जागायनानैबो दोनगोन बेनिफ्राय जोङो गाबोननिफ्राय कन्टिनिउ जोङो लागातार माने शुटिंखौ जागायलांबाय थागोन आरो आसा फारिदों नोंथांमोना बयबो नायगोन आगर गैयै आर'नाइ बेनिफ्राय माखासे आर्टिस्टफोरबो दंफैयो जोंनि गेजेराव दा आर्टिस्टफ्रा माखासे दुगैदों सोरबा न' सिङाव बिदिनो देलायगासिनो दङ ओमफ्राय आलासिफोराबो फैगोन जोङो दिनै इन'ग्रेसन खालामनो जायखौ जेखि आलासि हिसाबै लेंहरदों बिथाङाबो सफैगोन ओरैजाय दंफैयो बिथांमोनाबो ओरैजाय बिरमल मोसाहारि बिथाङाबो दंफैयो खुलुमबाय दाथ' जेनेबा गाबोननिफ्राय स्टार्ट जागोन नालाय शुटिंआ दा रल बुंनो थाङोबाथ' ओरैनो जिखिनि रल सिगांनिफ्राय बानायबोबाय थायो बेनिफ्राय आलादा जाहैगोन एसे बेयो माने बिराद माने आलादायानो जाहैगोन आरोखि बुजानाया एखे आं डाइरेक्टर सारजों बिथांजों एसे सावरायनाय बायदियै एबारावहाय एसे मोजाङैनो गाज्रि मोजांद्रायबो नङा गाज्रिबा मिडियामावनो थांगोन बादि मोनदों आरोखि दा रल हिसाबै गाहाय रलखौनो होनो नागिरदों दुसमना फिसालायानो ओमफ्राय आंनि आसोल दुसमनानो फिसालाया जागोन आरोखि फिसालाया औ बिरमल दा माबोरै नोंना एबार आंना रलाथ' एबारना नेगेटिभ बायदियानो जाहैगोन नेगेटिभ रल बायदियानो जाहैगोन एसे दुस्थ' ओमफ्राय दा नोंथांमोना आंखौ आरो बुंलायगोन नोंबो जेनेबा जायगायावनो फिल्म बानायदों मानो रल लायाखै मा लायाखै होननानै ओमफ्राय आंनिबो रल दंमोन आरो ओमफ्राय आंहा मोनसे बिराद माने मोनसे प्रब्लेम जाना आरो रल दंबाबो आं माने इयाव दा थानो हानाय नंला आरो बिनिखायनो आङो नैबे भिडिअनि गेजेरजों गासैखौबो माने आंनिफ्राय निमाहा बिनाय थाबाय आरो ओमफ्राय जोंनाथ' बे टिमा अरायसम थाबाय थाखागोन जों बे लाइनावनो थाबाय थागोन जोङो गावबागाव जेनेबा बेलेग बेलेग खामानि मावबाबो जोङो नैबे जों सावथुन मुलुगखौ जों अरायबो जों फोथांना लाखिलांनो होननासो जों नैबे जों खौसेयै जों आगान होखादों नालाय बेनिखायनो जोंनि टिमा अरायसम थाबाय थागोन जेनेबा मोनफ्रोमबो स्क्रिप्टआव जों जे साफ्रोमबो थानांगौ बेबो खोथा नङा माने स्क्रिप्टनि डिमान्ड हिसाबैसो आर्टिस्टखौ लानाय जायो नालाय दा बेनिखायनो आंखौ नैबे आगर गैयै आर'नाइयाव सावथुनाव नुनाय नङा अब्लाबो सावथुनजों आङो लोब्बा दं आरो जोंना आब'आ केरेक्टाराव हाबांबायानो एसे आंखौ मानो लादो एक्टरफोरखौ लाब्रा आं एक्टर नङाना आंखौनो मानो लानांगौ जाखो माबायदि नोंना केरेक्टारा एबार आंना एबारना पुलिसनि केरेक्टार ओमफ्राय कलेजनि केरेक्टारबो दं एसे सावलुन बावलुनसो नामा एसे कलेज लाइफआव आरो ओमफ्राय पुलिस जानानै एसे सोलायहैसिगोन पस्टारखौ नायनानै बिराद एक्साइटेड जाखाबाय जों नायनो लुबैयो आंबो एक्साइटेड बारा खालामनो लुगैथारबाय आंबो थाबैनो बिथांखौथ' मा होनबावनो नै आंना रागा गोसा केरेक्टारा बुलाय गोनां सौलाय गोनां गासिखौबो दाम गोनां माथो बुजागोन सेन्टार आरो गोसो होनानै मोनसे फिल्मबो आर'नाइ गिबियाव मोनसे सिनेमा दिहुनबाय दा जायखिजाया बे बिथिंखौ जोङो दाहाय एसे बिथांनिफ्राय जों मिथिगोन दा बेनि सिगाङावनो जोङो गिबियाव एसे आलासि बेखेवनो जों सासे आलासि लाबोखादों दा बियो जाहैबाय जों बड'लेण्ड आरो बड'लेण्डनि बाहेरनि जा बर' हिसाबै दा जों नैबे बाथ्राखौ एसे बुंग्रोनांगोन जे बड'लेण्डआव जोङो जायखौ जोङो बिटिसिनिफ्राय बिटिआर बिएससि बिटिसि बिटिआर दा बिमुङा बिटिआर जाबाय दा बै बड'लेण्डआव जि बर'फोर दं 10 लाखनि एसे बारा दङब्लाबो बड'लेण्डनि बाहेरनि जि बर'फोराबो माने 11-12 लाख माने बाहेरावसो बांसिन बड'लेण्डनि बाहेरावसो बांसिन बर'फोर दं दा बे हिसाबै जोङो बिटिआरनि उनाव थांनाय एकर्डआव जों बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल जोंबो मिसिं देउरि टिवा सुनुवाल बेबायदि अट'नमास जिहेतु बिथांमोना जाति हिसाबै मोनबाय
मोनसे गावारि खुंथाय बेखौ मोनबाय बे हिसाबै जों बड'लेण्डनि बाहेरावबो जों दा बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल जों मोनसे मोननो हाबाय जोंबो मोनसे रायजो जाबाय बिटिआर रायजो आरो बाहेरनि बर' कसारि रायजो बे रायजो मोननैयाबो बर'आनो एखे बर'आनो जों हारि समाज जातिनि खामानि मावनो थाखाय बे मोनसे मोजां जारिमिनारि क्रिएसन मोनसे अट'नमास काउन्सिल बे अट'नमास काउन्सिलनिनो जों सासे डिपुटि चेयारमेन सारा बड'लेण्डनि बाहेरनि आसामनि सासे सुबुं बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि डिपुटि चेयारमेन जोंनि बे जायगानिनो बिथां सृजन बसुमतारी बिथांखौ एसे सिगाङाव फैनो थाखाय गुरै खावलायबाय आरो लोगोसे गांसे आर'नाइजों बिथांखौ बरायनो थाखाय गुरै खावलायबाय बिथाङानो बेखेवगोन दान्दिसेनि उनाव बिथाङा बेखेवगोन बिथांखौ जोङो सिनायथि होग्रोबाय बेनो जोङो बड'लेण्डनि बाहेरनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि डिपुटि चेयारमेन आलासि महरै जों लाबोनो सानदों खाफाल गोनां जोंनि गेजेराव जों जायखौ मोजाङै बुंथारोब्ला सिनेमाफोरावसो नुनो हायो बेबायदि सुबुंखौ जों लाबोनो सानदों दा बिथाङानो जाहैबाय मानगोनां सासे जोंनि धेमाजि जिल्लानिनो सासे गोख्रों आर्टिस्ट माने सिनेमानि एक्टर आरो डाइरेक्टर स्क्रिप्ट राइटार सुबुं आरो मोनसे समाव बेस्ट एक्टरबो मोननाय सासे सुबुं बिथांखौ सिनायै रावबो गैया आरो जों गोदोनिफ्रायनो सिनायो बिथाङानो जाहैबाय प्रबिन बर' बिथांखौ सिनायथि लानो थाखाय गुरै खावलायबाय लोगोसे गांसे आर'नाइ बावनो थाखाय गुरै खावलायबाय बे जोंनि सासे अनजाथाव सासे सुबुं जोङो क'क्राझारनिफ्राय सफैनो हानाय दासो जाखांफुनाय सासे मुंदांखा एक्टर जायखौ जों बेवहाय नुफैबाय दा बिथाङानो जाहैबाय सोरां नार्जारी बिथांखौबो गांसे आर'नाइ बावनो थाखाय गुरै खावलायबाय बिथाङा सासे मुंदांखा एक्टर जानानै दं जाखांफुनाय सासे एक्टर बेखौ जों लोगो मोनबाय आरो बिथांनि सिनेमाखौबो नोंथांमोना गोबां नुबाय दा बे सासे मुंदांखा एक्टर जानानै दं जायनि थाखाय जोंनि फिसा गामिब्लाबो मानगोनां अनजालु बसुमतारीनि नाजानाय आरो सानस्रिनि गेजेरजों दिनै जों बे जायगायाव बिथांखौबो नुनो हाबाय जों मोननो हाबाय खोब खाफाल गोनां होननानै बुंनांगोन बे समाव बेनि उनाव जोंनि गेजेराव आरो मुंदांखा सुबुं दङ मोगथां नार्जारी एक्टर सासे जाखांफुनाय एक्टर बिथाङाबो दा मोगथां नार्जारी बिथांखौबो गांसे आर'नाइ बावनो थाखाय गुरै खावलायबाय बिथाङा राङापारा नङा होमबा मुंदांखा एक्टर बिरमल मोसाहारी जोंहा बिथाङाबो मोनसे समाव बेस्ट एक्टर प्राय बेस्ट एक्टरनि लेभेलाव गोलैयो बिथाङाबो सासे मुंदांखा दा गासै बिथिङावबो एक्सपार्ट बिथाङाबो आं नुना मोनदों निउज बड'लेण्ड रादाबनि मानगोनां निउजनि रिपर्टार्स दैदेनगिरि बिथांमोन गोसो गोरबोजों नैबे समाव जोंनि न'खराव नुजाफैनायनि थाखाय गोसो गोरबोजों नोंथांमोनखौ जोङो साबायखर जासिबाय एबारनि आरो ना डेन्जारसो गोसो जानाया लासैसो होनदो अबेबा मोनसे रोदाया एसे दोरोदबा मोनसे क्लिक जायो बायदि